हुक्ताय हुक संनो जतन हामबाय आं तिनि फाइ सबायजाक आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव खबजाक मल्ला हारंखा खुवाइतो चाम्पावरनि नर नुगै माखाना नुको मा बरक yang yak siagra rok तिनि तिब्रा मथानि सेंग्रा जुग रक फाइ लाहार कसार बसालायजाक जे तिब्रा मथानि तिनि साफुं जे बन्न तुयै नर नुगै माखाना नाइटनि चप्लेन महायकेनो साफुं तिनि ओ चेनेलनि बिसिं तुय हामबाय Our demand legal demand get a different money. No. Our demand legal demand get a different money. No. Long live!